गाइस जोंफोर मोनसे जायगायाव सफैबाय आरो ना एकदम माने बे सुइस गेट खिन्थु बे सुइस गेटआ मा सिस्टेमनि सुइस गेट आं बुंसै दै दोनथुमग्रा बयबो मिथियो नाथाय बेयाव जिबायदि गिदिर गिदिर ना बारलि मोनो रायजोफोर बुंनांला आरो ना बारलिया बापा खै केजि जायो होननाय ना बारलिया बेयावहाय ना बारलियाथ' 4 केजि 5 केजि 4 केजि 5 केजि मोनो ओंखाय आं एसे देखायनोसै ना बारलिखौ मथिनिफ्राय सायो नै बेयाव उथिगोन आरो दांना हरगोन गाहायावहाय ना बारलिखौ आरो ना मस्त गिदिर बेयो सुइस गेट आरो बेयावहाय पुरा गिदिर गिदिर ना बारलि आरो बेलेग ना मोना बेयाव रायजोफोर आं एसे हेलमेट बुंनोसै नै बेवहाय आरो ना पुरा बेयो माने हाजोनिफ्राय फैदों दैया खिन्थु जेनेका फैनांगौ एनेका फैनो हाया ना बारलिनि माबा आरो बियो फुख्रि बायदि माने सुइस गेट दैया गल'थार थिगानो ना जायगाफोराथ' ना बारलिनिनो जायगाया ना बारलि फिग्रा आरो दोगो दोगो मोनखायोनो आपा इथिंहाय नै गैया आरो हायखानायमोन ना दैया नै बेवहाय नै हा नोंनि लाइफ टाइम माबाया हरदो लाइफ टाइम माबाया डलार लाइफ टाइम डलारखौ नायनो नागिरदों होआखै एकदम रायलायग्राया डलारखौ माने नायनो बिराद बारियोना बेहा डलारा बिराद गोगोमखा बेनिखायनो माने जोंफोर 1200 डलार खामायबाय बेयो लाइफ टाइम 1200 बेसेबां जाखो होनबा सानना नाय 1200 डलार खामायबाय आरोना बियो नै जोंहा बे प्रबिनखौ सिनायाबालाय नै जोंहा बेनो बिथाङानो प्रबिन ओमफ्राय आं माबा मा होनो डाउन जालांबाय आं मानसिया माबा मा होनो डलारा बिनिया 1200 बिराद खामायबाय खिन्थु जोंहा दा दिनियालासे 50बो थाङाखै डलारा जोंनिया बिराद खम आंनियाथ' आलु आरो बुंनांला आलु खारना अब्लाबो माने एसे एन्जयनि थाखाय बेरायगासिनो दङ ओमफ्राय नाना जानानै ओमफ्राय जों महा थांनो हायो आरो महाबा थांलायनोबा दायो बेयाव माने एल'ग्रा बस मुंदु फैदो बियो ओमफ्राय नामखौ बोरसि जोंनिया बोरसि लायगासिनो दं आरो ना रायजोफोर नोंथांमोना जुदि नायनो साबाला नायलांदो बोरसिखौ इउटिउब चेनेलाव दं दंनायालाय गोदान सोनो आरो ना माबा सिमांसा दैमारि ना बाग्लारि दैमारि दायो जोंफोरनि गेजेरावनो सासे लोगोआ बोरसि लायदों बोरसिखौ लायनानै माने बेयावहाय सागोन दायो मा बेसेबां गिदिर ना मोनो नों नायथारनोसै दिनै दिनै गासैबो माने अरुणाचलनिफ्राय फैजोब्बाय अरुणाचलनिफ्राय आदां आदां जाजोबदों दिनै बयबो दिनै फाग्ला जाजोबखाबाय मानसिफ्रा दा आं एल'ग्राखौ सोंगोन एल'ग्राया दिनै खै बथल सोखो नोङो दिनै खै बथल लोंखो खै बथल लोगोनो अरुणाचलाव बुंखादो 1 बथल ना 2 बथल मान दांखादों दिनै बथल 1.5 बथल जोंहा बिथाङा दिनै 1.5 बथल दांखादों आरो दिनै बे पात्तायानो गैया लामाखौ माथिं थांगोन हेलमेट दोननायनि साइजआ बेलेगखा बेयो बिराद बोरिया ग्रोब जाखायो दायो लटा मोनफैबाय आरो ना जोङो नै लटानि बिल्डिं दङ बे बिल्डिं गाहायाव दङ आं लायनो रेस्टुरेन्ट दङ बिल्डिं